Hi YouTube, berdong ang asa kalam boy moja dong koma ada bikin lubi moja yang taman jabai. Okay, video ji Q&A video ko start kami sih ang lubi nai. Thank you to every one of you. Angko isim labnen thakai 8 kesim. Please yaar, support kalam bai tha. Okay, ada ang prepare bai tha. Okay, let's start this video. First question, bodo latest update sengdeng. Okay, GF dong na gaya bro. Don't mind, just kidding. I would say ana GF kya. Okay, ana GF kya. Ang haba janai manchi. Okay, eba haba janai sih. Manchi same ka haba janai kang. Okay. And I don't mind yaar, sengnango. When you don't know about me, you can ask it. It's okay. Then second one, G boro, okay, baro actually B-A-R-O baro. Brother ni voice ko mojang khenasi. Thank you so much. Ani voice ko mojang khenai ba, thank you so much. And bini questions ko khenasum si, okay. So GD baro ni questions dongo. First question dongo kile brother Buhani. Anggo purni. Question number 2 dong nokoro sabise family member dong sabri dong pisa dong henjau dong mami dong ang dong. Okay, question number 3 dong brother ni favorite bedorama. I would say one bedor. Okay, favorite button sengum ba nagaran button. Okay, then next Yobraj Young, can you say Tamil language? I'm sorry, I can't say Tamil language, please. Okay, I'm sorry. Then next Bodo Melodious. Okay, congrats bro. New beginner YouTuber perni bagai mari 1k gain kalamna hagan mari 4000 hours gerdeine labana hagan bini bagai Q&A. Okay. Okay. Bodo Melodious. There are two ways. Okay. Nanga trending solid ba brat habi nanga 1k subscriber are 4000 watch hour ko complete kamna hagan but nang lubi ding like dineni channel khulni bai dinne video munche bai ar dinei na anga 4000 hours complete khamna gase 1k subscriber complete khamna gase then promote khalam Google AdWords. Okay, promote khalam bara ga bulaya paisa gar promote khalam ambani ni pisa ba sir dei ambani ni pisa nga ba khalam na please. Okay, next Asami Basmutaria sending congrats friend nathai munche khawlainai. Okay, sort of forever congrats and okay, congrats and congratulations. Okay, but ang congrats lon ba. Oh, spelling ko nung pura kana man na please. Okay, ang sort kada won. Okay, basic thing like nathai munche khawlainai. Okay, nungthanga munche video labu BM sedep ni owner jeng nungjeng mazaya bithanga nungthangkho gobang batra bungdang soर सैथो मार मिथिनो लुबैयो जों मानोना नोंखौ बिथाङा मैया भिडिअ बानायलायना होखो. Okay, Asami Bosumtari, thank you so much. But now isua mas moनसेनि खोथा. Okay, mas मोनसे back थां video ko nahi man michigan. Ara bini se video banna gila. It's useless sir. Okay. You know it. Okay, mas मोनसेनि खोथाखौ दायो दिहुनदोंबाथ' सानना लादो दैमा बोहैगासिनो बेयाव आखाइ सुनो नागिरदों. Okay, simple आं नोंखौ आं बुंबाय आरो आं जेबो बाननो गोसो गैया बेनि सायावहाय. Okay, please. It's like shit here. Processing खालामनाया बिराद slow माने 1 month लायो बेखौ process खालामनो. Okay, basic खोथाखौ माने 1 month लायो process खालामनो for that reason. आं बाद होबाय बेखौहाय. Okay, आरो बेनि सायाव जेबो भिडिअ फैला इभेननिफ्राय. मानबा reply होनायाव if you take 1 month then if I make one more videos आरो बोसोरसे लायोबाथ' जानाय नङा ना. Okay, that's the thing. Okay, next सपना बसुमतारी. Kaise kaise मानसिफोरा I'm sorry maka one Q question maybe. Okay, सोंखाबाय. माखासेफोरा question सोंखाबाय बेयावनो आंनि question आबो हाबना दं थेवबो आं नोंथांनाव सोंबावनो सानो. Question number 1 आदा बेसेबां बैसोआव हाबा जानाय? I'm married in 19 बोसोराव आं हाबा जादों. Okay, आरो आं दायो 23 सानदो नोंसोरनो सानना लादो आं हिसाब खालामनो गोसो गैथ'आ. Okay, please. Then second question दङ सपनानि. Second question जाहैबाय आदानि गामिनि नेमा मा? दमनपुर, गहपुर दमनपुर. Okay, ककिला खाथियाव जायो. Then next MB बसुमतारी. Adaha sabise GF dongman. Okay, I would reply it. Okay. GF I would say more than plus more than plus. I would say like 50 plus.
आरो दायो आं हाबा जाबाय बाट नियर बाय आंनि एक्स दंखायो ओके बाट दायो वी डोंट टक आं रायलायनोबो गोसो गैला बेजोंहाय आं रायलायाबो फर साम रिजन टिल आई एम डेड आं बेजों रायलायनो गोसो गैया ओके बाट आई हैव मेनी एक्स मेनी दंमोन दायो हाबा जाबाय दायो एक्स होनबाबो होनजायो एक्सआनो होनजायो ओके देन नेक्स्ट दशरथ बर' अफिसियेल ओके नोंथाङा बबेनि आरो नोंथाङा बर' सर्ट मुभि फिल्मफोर नायनो मोजां मोनो ना मोना ओके आं गहपुरनि ओके आं बर' सर्ट मुभिस नायो आं बेखौ होननो लाइक थगायनो गोसो गैया नाया होननानै होननो थगायनो गोसो गैया आं नायो ओके सर्ट मुभिस नायो जेरावहाय मरेल दङ मरेल ओके वेर देयर इज ए मरेल फानिबाबो आं नायखायोखा ओके नोंथाङा ओरैनो थानाय समाव मा खालामनो मोजां मोनो दायो लकडाउनाव आङो फ्रि टाइमाव आई वुड से आं रिसार्च खालामो ओके टपिक्सफोर रिसार्च खालामो बाट जेब्ला आं फ्रि नङा होमबा आङो जेब्ला आं मास्टार मावहैयो होमबा आङो बेफोरखौ खालामा जेब्ला बाट आं टाइम मोनो ना फ्रि टाइम मोनो होमबा आं टपिकनि सायाव रिसार्च खालामो एबा आंनि फ्रेन्ड्सफोरजों थाङो सोंलायो आरो बिराद फ्रेन्ड्सफोरखौ कल खालामनानै टपिकनि सायाव डिसकास खालामो बिनि अपिनियन नांगौ जायो नङा होमबा फर द्याट रिजन फ्रि टाइमाव आङो रिसार्च बांसिन खालामो आरो जिउआव नोंथांनि थांखिया मा इउटुबनि खोथा बुंबा टक्सिक एबा गाज्रि जाय गाज्रि फोसावदों बिसोरखौ आङो बन्द खालामहोनो हानाय ओके जाय आंनि जों गसंफागोन जाय इउटुबार्सफोरा आंजों सापर्ट खालामफागोन बिसोरजों ज' जानानै बे गाज्रिखौ बन्द खालामनाय आरो आउट अफ इन्टारनेट इन्टारनेटआथ' बेलेग जाहैखाबाय आउट अफ इन्टारनेट आंनि थांखिया आंनि फिसाखौ बेसेबां हायो मोजां फोरोंनो हानाय आरो फिसाखौ मोजां जिउ होनो हानाय बेल' ओके रियेल लाइफ एन्ड इन्टारनेट लाइफ डिफरेन्स दं ओके नेक्स्ट सिमन मुसाहारि आई थिंक SIM@n मोन आरोना सिमन जागोन बियो स' बिनि कुइसना जाहैबाय आदा नोंनि माखासे डिटेल्स खोन्था माबाफोर जब मावदों नामा आदा नाय आं जब होननो थाङोबा आं टिचारसो ओके प्राइभेट स्कुलनि टिचार आङो आरो आं फ्रि टाइमाव जेब्ला आं फ्रि टाइम मोनो लाइक 15 मिनिट्स या आधा घन्टा बेवहाय शुट खालामो बाट लाइक 1 विकसो आं रिसार्च खालामखायो 1 विक जा 2 विक्स जा बिदि टाइमाव माने रिसार्च खालामो बांसिनानो फ्रि टाइम मोनबा ओके आं खोन्थाखाबाय सिगांनो डिटेल्स यार ओके आई विल से वन स्टोरी ओके शर्ट स्टोरी आङो जब एप्लाइ खालामदोंमोन ओके आरो जबनि थाखाय जाखाबायमोन बाट मिथिखायो जोंनि गभर्नमेन्टखौ नङा होमबा लाइक फैसा हो माने जब मोनगोन गुस सिस्टेमाव बिदि जाखांबाय आं स' बिनिफ्राय आं दायो जब होननाय बुस्थुआव इन्ट्रेस्ट गैला बाट दाबो होबा बे फैसाखौनो बिखागोन ओके नेक्स्ट मिथिसार बसुमतारी आदाया लाइफनि थाखाय मा सानदों आंनि आउट अफ इन्टारनेटनि थाखाय आं सानदों कि आंनि फिसाया बेसेबां हायो बेनिखायसो सेम एन्सार यार आंनि फिसाया बेसेबां हायो गुड एजुकेसन मोननांगौ ओके आरो गुड लाइफ मोननांगौ बेल' ओके नेक्स्ट दुखाराम ब्रह्म आदा लाइफ फैबावदोलाय आरोबाव लाइफ फैगोनबा सिगाङाव खोन्थाग्रोनांगौलै आदा नङाबा जोंहा मिथिया आम सरि यार आं मालाबा बिदि सानो लाइक यार लाइफआ फैया माने नेटवर्क इसु जायो ओके आरो जेब्ला आं लाइफ फैयो बे समाव माने मानसिफ्रा फैना माने फैयो फैनायालाय बाट बिदि जायो माने जेनेबा सोरबा नटिफिकेसन मोनबाबो माने बिजि थानानै थायोना जेनेबा फ्रि टाइम होनो हाया माने लाइफखौ नायनो बिदि जायो फर द रिजन बे बिदि कमेन्ट खालामदों दुखाराम ब्रह्मआ स' आम रियेलि सरि एबारनिफ्राय आङो कमेन्टियाव पस्ट खालामगोन ओके कि आं लाइभ फैनो नागिरदों बिसिम टाइमाव होननानै ओके PB क्रिएशन कंग्रेस बेबो होनदों ओके लाभ इउ बायदि लाभ इउ स' माच आदाया हाबा जाबायना जायाखै आरो जायाखैबा माला जागोन आं हाबा जानायसो ओके धोरोम दैमारि येस आदानि गुबै मुङा मा आंनि गुबै मुङा सुरेश नार्जारी आरो आं मस्ट अफ द भिडिअसफोराव आङो बे फिसा मोनसे बेनार होयोना टेमप्लेट बायदि मोनसे होयोना बेवहाय हस्ट सुरेश नार्जारी बिदि लिरनाय थाखायो बेनो आंनि रियेल नेम बिरजित राभा आदाया माबायदि सिख्लाखौ फसायो आं हाबा जानायसो ब्र ओके आं दायो सिख्ला फसायनानै जेबो माथा मारनो गोसो गैया हिन्जावजों बुजानो गोसो गैया ओके फसायलाबायनो गोसो गैया दायो बाट आई वुड से आई लाइक टल गर्ल्स बेल'खा आंनि हिन्जावआ एसे गोजौखा ओके बिदि
Second question dong adaya toilet आव mobile लाङो ना लाङा? I would say आं लाङो. आं लाङो. माने free time जाखायो ना. Toilet थांनाय माने free जानाय नहलबाथ' फिसा लानाय एबा माबा मोनसे खामानि मावनाय बिदिसो. Okay. So toilet थांबाल' आङो free जायो. So बेवहाय आङो माने like chat खालामो एबा नायो आरो comments फोर नायो. Third आव दङ आदाया ex GF खैजोन जाखो दासान्दि? दासान्दि आंहा GF गैला wife सो दङ. आरो ex होनबाथ' मेला दंमोनलै आं मेंशन खालामला. मा थिक बेबो नायगासिनो खोमा आंनि भिडिअखौ जोंखावनानै आं कल खालामनो रायबालाय. Next question. Mitisar Boro. Okay. Mitisar Boro something. What is your aim in life? Bine bro. Okay. Internet आव बे real life आव बे. You know it. Okay. नोंसोर आं सिगाङावनो खोन्थाखाबाय already. Same questions. Okay. Karbi Anglong boy, what kind of experience are you getting by coming to YouTube platform? I would say the best experience, dude. Literally best experience. माने नोंसोर इजायखौ जेब्ला युट्युबाव फैदों सोरनिबा नों क्रिटिसाइज खालामो. फर एग्जाम्पल नों सोरनिबा बागै नायबाय कि बे मिस्टेक मावदों बिनि बागै नों रिसार्च खालामबाय. You know him, right? आरो मोनसे बेस्ट एक्सपिरियेन्स आं बुंनो कि लाइक when you see someone, okay, when you know it properly, okay, जेब्ला नों properly मिथिखाबाय नों बेखौ नायनाय लोगो लोगो नों सिनायगोन बे टक्सिक नंगौना नङा, बे बेड इनफ्लुएन्स खालामग्रा नंगौना नङा. Okay, so that's the best experience यार. आरो the positivity I used to feel like यार I want to give you the best value videos. बिदि सानो आरो. Okay, so बिसिमल' say love you all and बेखौनोल' बे like please be with me. Okay. I'm sorry यार मालाबा माने बर'आव माने इदि जायो नांथां जायो माने pronunciation एसे प्रब्लेम जायो. Sorry for that. इंग्लिशआव माने fluent जायो. Okay. So बिसिमल' say love you all. Peace out.